नै फुंनि ओंखाम जाग्रोनोसै लोगोफोर। खुलुमबाय, गिबियावनो बयखौबो आंनि इउट्युब चेनेलाव बरायबाय। नै दिनै नोंथांमोननि गेजेराव आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। दिनैनि भिडिअआनो जादों आं फिसालाखौ खानाय सिननो लांनो नागिरदों बोराइनाइ सकआव। स' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासे। बा थौदो खानाय सिननो ओंखारदो, गारिखौ सुबाय थादो मालाय ओइनि बाथ्रागा। जों दा बोराइनाइ सक सफैबाय लोगोफोर। नैबे बिल्डिंआवनो खानाय सिनग्राया। दा जों सिंथिं हाबलांनोसै। नै बेनो। नै लोगोफोर पार्लार सिङाव हाबफैबाय जोङो। दलद थायाना राजाया, बेखायनो बिफायासो लानानै सिननांबाय खानायखौ। जोंहा खानाय सिनजाखांबायना बाबा? जों दा सकनिफ्राय सफैफिनबाय। अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार खालामनो दाबाव। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। बाय।